बाक्सा डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि वेलफेयारनिफ्राय बेहाय जमा जानायनि जाहोनानो जाहैबाय दा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जिहेतु जों एक्स एनडिएफबि वेलफेयाराबो UPPL जोंनो दंखायो। दा खोथाया जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गेजेराव एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय केन्डिडेट लुबैदों। मानो होनोब्ला बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव सासेबो एनडिएफबि फालनिफ्राय केन्डिडेट गैया आरो मोननो थाङाखै। बेनिखायनो जिहेतु जोंबो UPPL खौनो जुगदान होबोगासिनो दङ। बेनि थाखायनो 22 नं दरंगाजुलि समस्तियाव जोंनिनो एक्स एनडिएफबि अन्जन बर' बिथांखौ एक्स एनडिएफबि एसोसिएशन वेलफेयारनिफ्राय सायख'नाय जादों आरो बिथांनो जुदि टिकेट होयोब्ला जों बिथांखौ देरहालांनायनि थाखाय जों गोबारै खामानि मावगोन आरो जों देरहाबो होगोन। गमामायैनो टिकेटखौ मोनमारोब्ला आरो देरहालाङोब्ला बिथाङा जोंनि मोजां खामानि मावगोन होननानै जों सानो। मानो होनब्ला बिथांजों जोङो एनि टाइम रिलेसनाव दं, कानेक्सनाव थायो। बिनि थाखायनो जों UPPL नि दैदेनगिरि सारमोन आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम जों बेखिनिखौनो खावलायहरो आरो। खौरांगिरि मेल लानायनि जाहोनानो जादों दिनै जोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुर समस्तिनिफ्राय एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जानानै आं बेखौनो बुंनो सानोदि जोंहा नै तामुलपुर दारांगाजुलि 22 नं समस्तियाव जोंहा जोंनिनो एक्स एनडिएफबि बिथां अन्जन बर'खौ टिकेट मोननांगौ होननानै जोङो ओरै गोजौआव चिफ सार जा प्रमद सारनिसिम बा जोंनि UPPL नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायहरनाय थायो। बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुरनिफ्राय जानानै बिथाङा टिकेट मोननांगौ। मानो होनोबा जोंहा दिनै एक्स एनडिएफबि थाखाय मावनो गोनां बहुत खामानि दं। जोंहा दिनै बेयाव गासिबो जोंहा जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय केन्डिडेट गैया। बेखायनो जों बिथां अन्जन बर'खौ थोंजोङैनो जोङो थारमाने तामुलपुर समस्तियाव दारांगाजुलि 22 नं दारांगाजुलि समस्तियाव टिकेट मोननांगौ होननानै आं बेखौनो खावलायहरो।